डिफेन्स बर'मोन बुंनो थांब्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि डिफेन्स बर'मोना सानफ्रोमबो बड'फा होनबाय थायो। दिनै बे बड'फा होनबाय थाग्रा मानसिया दिनै बड'फानि बे अलखद टाइमाव बड'फाखौ जे एथ' गाज्रि माने बाथ्रा बुंबाय, बड'फाखौ जे एथ' लैजाफोनांबाय। मानो हमा बिनि खारना जाहैबाय दिनै रन्जित देखा माने हमोब्ला प्रमद बर'मोनहा सेकेन्डबो नाङा। दिनै प्रमद बर'मोनहा खालामाखै, जेबो खालामाखै। जों दाखालि बिनि रिएक्सनाव आरोबाव जोङो रन्जित देखानि फुथुलाबो जों सावनाय जाबाय। जोङो बे रन्जित देखा होननाय सासे सभिनिस्ट आसामिस, बियो माने गरा असमिया, माने जोंनि बर'फोरनि हिंसाखुरिया सुथुर। बियो बर'नि सोरबा गिदिर मानसि दंब्ला, गेदेमा मानसि दंब्ला बिसोरखौ सैज्य खालामनो हाया। माने गावसोरबो देरसिन साननानै बिसोर जोंखौ सब समाय गावसोरनि आथिं सिङाव दोननो नागिरग्रा बे रन्जित देखा बिसोरो। दा जेब्ला बड'फा उपेन्द्र ब्रह्मआ बिनि नामाव दिल्लीयाव कैलाश कल'नियाव लामा बेखेवो, हम मिनिस्टार माने अमित शाहया, ओमफ्राय बड'फा उपेन्द्र ब्रह्मनिनो मुर्ति बानायो, बेखेवो। बे दिनखालिनो ओरैबायदि गाज्रि जोंखौ लैजाफानानै बे माने माबायाव टुइट खालामना होबाय रन्जित देखाया फेसबुक पेजाव, जे बड'फालायनो सासे उग्रबादि, बिराद बमा बारुद गुलि बारुदजों मानसि बुथारदों, सिगिस' खालामदों, बयखौबो माने अयथासार खालामदों। बेबायदि मानसिनो दिनै मानो एथ' गिदिर सनमान बिलाइ ओरैनानै बे लिरदों रन्जित देखाया। दा जों बेखौ अबाक जादों आरोखि। जाय बड'फाखौ जोङो बर'फ्रानो दिनै गनायना लाबाय, गावनि बिफा बड'फा होननानै बुंना लाबाय, बिनि आदर्शजों जों दिनै बयबो सोलियो। दिनै बेखौनो जों दिनै लामा दिन्थिग्रा बर'नि आइकन, जों बेखौ जों साननानै लायो। जोंनि फिलसफार बे बर' जाथिनि। दा दिनै बे बर' जाथिनि बिफाखौ जुदि बुंनो हानाया बे देरसिन आरो एफा गिदिर क्राइम बा थानांगौ। बेथ' बिराद गिदिर क्राइम, बे बिराद गिदिर दायनिगिरि बे। दा जोंथ' बेखौ गोरलै जानो हाया। बेनिखायनो जोङो लगे लगे जोङो इमिडियेटनो बेखौ प्रटेस्ट खालामनानै जोङो बिनि माने मेम'रेन्डामबो जों होखांबाय। बेखौ इमिडियेट एरेस्ट खालामगौ होननानै बनसु होनाय, जरनारि सुरक्षा मन्थ्रि होबाय, ओमफ्राय 800आबो होनाय जाबाय। क'क्राझार थानाव होदों, फार्स्ट 800 होदों, क'क्राझार थानाव होनाय जाबाय। बिनि नेक्स्ट देआव जों होनाय जाबाय, आरो उदालगुरियावबो होनाय जाबाय, आरो दाखालि बाक्सायावबो होनाय जाबाय, आरो जों होबावगोन। बेखौ जों अकल पुलिसनो जोङो होनानै थानाय नङा। दा जों नुदों पुलिसा हयथ' बेखौ हमनाय नङा जानो हागौ। माने मानो हमा बिनि खारना जाहैबाय दिनै रन्जित देखाखौ माने हमोब्ला प्रमद बर'मोनहा सेकेन्डबो नाङा। गोसो जाब्लासो इमिडियेटनो हमनानै बेखौ जेलाव जोबनो हायो। आरो बियो माने ट्राइबेल एट्रसिटि एक्टआव गोलैयो। ट्राइबेलखौ लैजा फोनांनाय, ट्राइबेलखौ असनमान खालामनाय, ट्राइबेलनि जायनाखि सनमाननीय बेक्ति, बिफा, बर'नि बिफा, बेखौनो एफा लैजा फोनांनाय बाथ्रा बुंनाय, बिनि माने क्राइमा बिराद गिदिर बियो। दा गथिखे बे क्राइमाव, बे नन बेलेबल सेक्सनाव बे एरेस्ट जानांगौ, बे जेल जानांगौ। खिन्थु बेखौ खालामाखै। दिनै प्रमद बर'मोनहा खालामाखै, जेबो खालामाखै। जों दाखालि बिनि रिएक्सनाव आरोबाव जोङो रन्जित देखानि फुथुलाबो जों सावनाय जाबाय, सावबाय। आरो जों खबर लागासिनो दं, बिनि सायाव माने एक्सन लायाखै, माने एरेस्ट खालामाखै, जों बेखौ बुंगासिनो दं। आरो जों आरोबाव बेखौ जोङो पुलिसनि एफआइआरल' होआबालानो गुबुन गुबुन कर्टफ्राव जों होगोन। गुबुन गुबुन कर्टफ्राव होगोन। कर्टफ्राव होयोबा केसा जागोन। केस जानानै बे केसाव फैबाय थानांगोन। बे माने बिनि सायाव मा बिसार जायो, कर्टआ बेखौ थि खालामगोन। दा जों माने ओरैबायदि जों दुखु मोनो, दिनै बड'फाखौ लानानै मानसिफ्रा बुंबाय थायो, बड'फा होनबाय थायो। जों बड'फानि फिलसफिजों सोलियो होनबाय थायो। बड'फानि जोंखौ थोनलांदों होननानै दुगा बिखा दुबस्रां खालामना बुंबाय थायो। जोंहा डिफेन्स बर'मोन बुंनो थांब्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि डिफेन्स बर'मोनहा सानफ्रोमबो बड'फा होनबाय थायो। दिनै बे बड'फा होनबाय थाग्रा मानसिया दिनै बड'फानि बे अलखद टाइमाव बड'फाखौ जे एथ' गाज्रि माने बाथ्रा बुंबाय, बड'फाखौ जे एथ' लैजाफोनांबाय, बर' जाथिखौ लैजाफोनांबाय, बे खेथ्रआव दिनै सिरि। मानो सिरि? मानो फंसे बुंनो हादिया बिसोरलाय? मा जादों फालाय बिसोरलाय? दा दिनै बिटिसि सरकाराबो बुंनो हाया। दा दिनै माने डिफेन्स बर'आबो बुंनो हाया। आरो डिफेन्स बर'आथ' बुंथारनांगौ एखेबारे। नोङो जिथु बड'फा माने लानानै थांनाय मासि प्रेसिडेन्टशिप, बे प्रेसिडेन्टशिपआव नों फैयै दिनै नोंबो सासे दिनै एबसुयेट प्रेसिडेन्ट। अब्ला नोंनि माने मासियाव जिरायनानै थांनाय बड'फाखौ दिनै नों मानो सनमान होआखै? नों मारै सनमान होनाय जाखो? नों बड'फा बोरै बुंगासिनो दं नों दालाय? नोंथ' बड'फा होननो समायथारा नों बिदिबाथ'। नोंनि बड'फाखौ दिनै लैजाफोनांबाय, बड'फाखौ बिराद गाज्रि माने आतंकबादि होनबाय, उग्रपन्थि होनबाय, उग्रबादि बमाजों गुलि बारुदजों मानसि बुथारदों, सिगिस' खालामदों, समाजाव माने माबा कमिउनेल माने माबा लाबोदों। दा बिदि बुंनायनि उनावबो दिनै डिफेन्स बर'मोनहा सिरि थादों। मानो थाखो?
अब्ला नों बेसेबां बड'फाखौ मोजां मोनो बड'फानि प्रिन्सिपाल बड'फानि फिल'सफिजों नों बेसेबां दैदेनजायो जुदि बेनोथ' कुइसन जाबाय दा नोंना बोरो नों बहा दं दालाय मानो जे बुङाखै दा नों आसरित आरोखि दा ओंखायनो जों दिनै माने डिफेन्स बर'फोरनि जायनाखि रल जों बेखौ मुगैयो निन्दा खालामो जेब्ला जाथिया खैफोद जायो बिसोर एरग्रोनानै थायो जाथिनि खैफोद जानाय समाव फंसे खोथा बिसोर बुङा सा ओरैनो बड'फा होननानै गिदिंबाय थायो बुंबाय थायो खिन्थु जेब्ला बड'फा खैफोद जायो जेबो खोथा बुङा बर' जाथिजों गिदिर खोथा बुङो खिन्थु जेब्ला बर' जाथिया खैफोद जायो दिनै फंसे खोथा बुङा बेबायदि मानसि बिसोरो जों बेखौ निन्दा खालामो जों मुगैयो आरो रायजो राजाफोरखौ जों खावलायो रायजो राजाफ्रा दिनै बेबायदि अलखद टाइमाव दिनै सोर नेता माबायदि सोर नेता मोजां सोर नेता गाज्रि सोरबादि नेता जाथिखौ दैदेनगासिनो दं माबोरै मा रोखोमै बेखौ जों दिनै स्टाडि खालामजाबाय रायजोफोरखौ जों बेखौनो बयखौबो सांग्रां जानो खावलायहरो